खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गेदेर दंफाङा गुगानानै गोग्लैसिननायनि जाहोनाव सासे फरायसाया उबेथिरायै जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला गुवाहाटी नोगोरमानि मालिगावनि खालिपुराव सानै फरायसाया फरायसालिमायाव स्कुटिजों आनजाद हैनो थांबाय थानाय समावनो लामायाव हरखाब फांसे गेदेर दंफांनि दालाइया बायसिननायनि जाहोनाव सासे फरायसुलिया जायगायावनो जिउ खोमादों आरो सासेया गोब्राब जोखोम जादों। बे गिख्रंथाव जाथायाव जिउ खोमानाय फरायसुलिखौ सनारिनि सान्तिपुरनि फरेस्टमिटा हाजरिका होननानै सिनायथिनो हादों। जोखोम जानाय गुबुन सासे फरायसाखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। सानैबो फरायसाया पान्डु कलेजसिम आनजाद हैनो थांबाय थानाय समावनो बे गेदेर जाथाया जादों। थाद'नाय गैयै जुब-जुब अखा हानायनि जाहोनाव धेमाजि बरदला ओनसोलनि गोबां गामिफ्रा दैजों लोमसाव जादों। दै लोमसाव जानायनि जाहोनाव गामिनि लामाफ्रा दैमानि महर लादों। खंजिनिबो बांसिन गामिफोर जेरै सिसि बरगाव बियाब, सिलेमारि खाट, नागाव, काजियामाथि, बामनपुर बायदि गामिफ्रा दैनि सिङाव। दैबाना लोमसाव जानायनि जाहोनाव जायगानि थागिरि सुबुंफ्रा जानाय लोंनायनिफ्राय लानानै थानाय जायगा, मोसौ मैसो दोननायनि जायगा गैयि जादों। दैबाना लोमसावनायनि जाहोनाव लामाफ्रा दैबाना महर लानायाव जानजिसे जानाय दैनि गेजेरजोंबाबो फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनो गोनां जादों फरायसाफ्रा। क'क्राझाराव 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे गोदानै लुफुंजानाय मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां मिरुखौ बेखेवबाय। खोला क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिथाय आफादनि जथाय बानजायनायाव मैया फुंनि समाव बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि 39थि मुंख्लं सानखौ क'क्राझारनि मोख्राफारायाव गोदानै लुफुंजानाय मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां मिरुआव खुंफुंनाय जायो। हाबाफारि बादियै फुंबिलिनि समाव गोदानै लुफुंजानाय मुंख्लं सुजित नार्जारिनि मिरुनि गाहाय हाबग्रा दरखंखौ बिटिसिनि डिपुटि चिफ रिहुन दैमारि बिथाङा गावनि आखाइजों बेखेवनानै होयो। रिहुन दैमारिजों लोगोसे गोबां बर'नि दैदेनगिरिफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे गोदानै लुफुंजानाय मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां मिरुखौ साखोन-सिखोन लाखिनो थाखाय एमसिएलए फान्डनिफ्राय बोसोराव 5 लाख रां होनो थाखाय फुगा बेखेवदों एमसिएलए धनेश्वर गयारि बिथाङा। गुवाहाटीयाव बर' सिख्लाया गुबुन हारिनि सेंग्राजों बुथार जानायनि उनाव फिन आरोबाव सासे बर' सेंग्रानि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला डिमाकुसि थानानि बेन्दोंआव थानाय नागासुबा गामिनि सुरेन बर' आरो जुनु बर'नि फिसाज्ला खबनेश्वर बर'आ गावनि जिउखौ अबेथिरायै फोजोबनानै लादों। मिथिनाय बादिब्ला 22 बोसोर बैसोनि खबनेश्वर बर'आ 5 बोसोर सिगांनिफ्रायनो गामिनिनो सासे रिश्मा बर' मुंनि सिख्लाजों सोमोन्दो दङमोन। नाथाय रिश्मा बर'आ गावखौ नेवसिनायनि थाखायनो बे जोबथा थिरांथाखौ लादों होननानै मिथिहोदों। मिथिबावनाय बादिब्ला खबनेश्वर बर'आ मैया फुंनि 5 रिंगासो समाव गावनि न'आवनो जौ लोंलाबायनानै जिउ फोजोबनानै लादों होननानै खौरां मोननाय जादों। थारैनो बर'नि समाजावबो बेफोरबादि दुखुनांथाव जाथाय जानायफोरखौ जों सम खोनानो एबा नुनो मोनबाय थायो। गावनि मोजां मोननाय सिख्लाया नेवसिनायखौ लानानै गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लानाया बे थारैनो जोबोद दुखुनांथाव। न'खरनि बिमा-बिफाफोरखौ दायो जोबोद दुखु होनायजों लोगोसे फिसाज्ला गोमानायखौ लानानै न'खराव दुखुनि सायाया साग्लोबदों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुङाब्ला एबसुआ सोमावसारफिनगोन नामा? बेनि सायाव खुगा बेखेवदों एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारिया। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला जों मिथिनायाव बिटिआर गोरोबथानि उनाव 6 दाननि उन जोंनाव मोनसे जइन्ट मनिटरिं कमिटिनि मेल खुंजायो आरो बे एकर्डखौ मावफुंनायनि बेलायाव बेखौ सावरायनाय जायो। थांनाय दान मोनसेनि गेजेराव खनथाम सावरायनाया थाथ'बाय, नाथाय भारत सोरखारा बेखौ मानो दोनथ'खो बेखौ मिथिया। जेबो जाहोन गैयालासेनो बेबादि बन्द' खालामनाया बिथांमोना बेखौ मावफुंनो गोसो गैयैखौ नुनो मोनो। बेखायनो उननि समाव बेनि सायाव गोथों थिरांथा लानाय जागोन आरो जाय थिरांथाजों बिटिआर एकर्डखौ मावफुंनायजों लोगोसे सोमावसारनांगौ जायोब्लाबो सोमावसारगोन होननानै गोख्रों रावजों बुंथियो एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारिया। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।